आंनि मुङा फुलुंसा बसुमतारी। आङो बिजनीनि चिरांनिफ्राय। आङो अक्ट एनिमेसन माल्टिमिडियानि स्टुडेन्ट। आङो बाव Advance Diploma in Animation and भिएफएक्सआव course लादों। आङो बे इनस्टिटिउटआव फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो आङो आंखौनो दावगानाय नुनो मोनदों। बे इनस्टिटिउटआ गुवाहाटीनि जायानोगोर सेन्टारावनो दङ। लोगोसे बेयाव गासिबो कर्सखौनो प्रभाइड खालामनाय जायो आरो लोगोसे मोनसे पेकेजाव गासिबो कर्सखौनो मोननो हागोन। आङो बे इनस्टिटिउटआव फैनानै आंनि सिमांखौ जाफुंनाय मोनदों आरो आं दा माबायदि खामानि मावदों आरो सिगांनि माबायदिमोन, आंनि कुवालिटिसखौ आं दा माबायदिमोन आरो सिगांनि कुवालिटिसखौ आङो कम्पेयार खालामनो हानाय जादों। लोगोसे नोंथांमोनाबो माल्टिमिडिया इन्डास्ट्रियाव गोसो दङब्ला बाव फैनानै नायफैनो हागोन आरो लोगोसे फ्रि डेम' क्लासबो प्रभाइड खालामनाय जायो। Thank you.